नैबे गरेस्वर ओनसोलनि गरेस्वर प्राइमारि गुदि बर' थुनलाइ आफादनि नैबे गेवलां फोथाराव फैगौ 15, 16, 17 खालाराव तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइ आफाद आरो गरेस्वर गुदि बर' थुनलाइ आफाद लोगोसे गरेस्वर दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोरारि जथुम्मानि थाखाय खामानि मावनाय हाबाफारिया दिनै सोलिगासिनो दङ। सम्पन्न जानायनि लामायाव दा ओंखायनो बे हाबाफारियाव रायजो राजा बिथांमोनखौ बाहागो लाफैनो थाखाय खावलायनाय जाबाय आरो लोगोसे जोंहा हाबाफारिया साननैनिमोन 16 आरो 17 नाथाय 16 आरो 17आव जोङो हाबाफारिखौ फोजोबनो हानाय जायैखाय जोङो 15 तारिखखौ जोङो आवगायनानै सानसे बारायना लानो गोनां जादों आरो बे 15 खालाराव जोंहा 15 अक्ट' खालाराव जोंहा गरेस्वर आनसलिक दुलाराय बर' फरायसा आफाद आरो गरेस्वर प्राइमारि गुदि बर' थुनलाइ आफाद बे मोननै आफादनि डेलिगेट सेसना जोंहा 15 तारिखआव जागोन। बेनिफ्राय जोंहा 16 आरो 17 बे मोननै खालाराव जोंहा मुल कार्यसुचिफ्रा थागोन। 16 खालाराव थागोन जोंहा फरायसाफोरखौ लानानै आरो लोगोसे गारजेन बिथांमोनखौ लानानै मोनसे सोलोंथाइ सावरायमेल जोंहा मोनसे जोङो लानाय जादों आरो बेयाव गाहाय आलासि हिसाबै बाहागो लाफैगोन दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर' बिथाङा जोंहा बेहाय बाहागो लाफैगोन आरो लोगोसे बिनि हराव जोंहा तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि डेलिगेट सेसन जागोन जोंनि मोनाबिलि समाव। बेखिनियावनो जोंहा बे सानसेनि हाबाफारिया जोबगोन। बेनिफ्राय जोंहा नेक्स्ट 17 तारिख 17 खालाराव 17 खालार खालि जोंहा कालचारेल रिलि हारिमुवारि दिन्थिफुंनाय जोंनि बर' हारिनि आसार खान्थि नियम नितिजों माखासे हारिमु दिन्थिफुंनाय जागोन आरो बेजों लोगोसेनो गुबुन गुबुन हारि माहारिनिबो बेयाव हारिमु दिन्थिफुंनाय थागोन बाहागो लागोन बिथांमोनाबो जों बिथांमोनखौ खावलायदों। दा ओंखायनो होमबा खालि रिलियाव जोङो खमैबो 15 आरो 2000 मानसिखौ लानानै जोङो रिलि खालामनायनि थाखाय जों थाम थिम जादों। दा बेवहाय जोङो बयबो रायजो राजा बिथांमोनखौ जों बाहागो लानो खावलायगोन। लोगोसे बिनि उनावनो जोंहा गेवलां मेल जागोन। गेवलां मेलाव बाहागो लागोन जोंहा बेखेवगिरि महरै बिटिआरनि CEM मानगोनां प्रमद बर' सार बिथाङा बाहागो लाफैगोन। लोगोसे गाहाय आलासि हिसाबै बाहागो लागोन मिरु बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारी। लोगोसे बाहागो लाफैगोन जर'खा आलासि हिसाबै दुलाराय बर' फरायसा आफादनि मिरुनि लेङाइ आफादगिरि रोमदोन बसुमतारी बिथाङा बाहागो लाफैगोन। लोगोसे बाहागो लागोन जोंहा आसामनि मन्त्रि उरखावग्रा ब्रह्म जोंना गरेस्वर समस्तिनि लकेल MLA BJPनि रायजिक सभापति भबेस कलिता बिथाङा बाहागो लाफैगोन। बेजों लोगोसेनो गोबां आलासि बिथांमोना बाहागो लागोन ओनसोलनि मेलेमजिबि सुबुंफ्रा बाहागो लागोन। दा जों खावलायगोन जे होमबाखालि अपेन सेसनाव जों गासैबो रायजो राजाफोरखौनो बोथिसे जानायनि थाखायबो जों लाहार फाहार खालामदों। दा ओंखायनो गासैबो ओनसोलनि रायजो राजा बिथांमोनखौ नैबे अपेन सेसन खालि लोगोसे कालचार रेलि बे मोननै प्रग्रामावबो लैहोर लैहोर बाहागो लाफैनो थाखाय जोङो खावलायगोन। मानोना बे अपेन सेसनावनो माखासे जोंनि हारिनि थांनाय थैनाय जोंनि जाथि दानाय जोंनि माहारि दानाय जोंनि माहारि जौगानायनि सायाव गोबां जोंहा गोथौयै सावरायलायनाय जागोन। आलासि बिथांमोना गोबां बेसेन गोसा बिबुंथि लाखिलांगोन। फैबाय थानाय समाव बर' हारिया माबोरै दावगालांगोन फैबाय थानाय समाव बर' हारिया बोरै खामानि मावगोन जाथि दानायनि थाखाय मा मा इस्यु लादों दा बेफोर बाथ्राफोरखौ गुवारै सावरायलायनाय जागोन। ओंखायनो गोबां मिथिनांगौ बाथ्रा थागोन। दा ओंखायनो मानगोनां रायजो राजा बिथांमोनखौ बे गेवलां मेलाव बाहागो लाफैनानै जोंनि माहारि दानाय जोंनि जाथि दानाय जोंनि हारि जौगानायनि सायाव जाहाथे बिथांमोना बे बिबुंथिफोरखौ बाहागो लाफैनानै खोनासंफैनानै जाहाथे जोंनि दैनन्दिन
जोंनि थांना थानायाव मावनो गोनां माखासे खामानिफोर थागोन। दा बेफोरखौनो जोङो रायजो राजाफोरखौ बाहागो लाफैनानै जोंनि मावनो गोनां जि हाबाफारिफोर थागोन बेफोराव बाहागो लानो थाखाय आं खावलायगोन। आरो लोगोसे जोबथारनायाव जोंनि निफ्राय बेखौनो खावलायगोन जे रायजो राजाफोरखौ जोङो गले गले खावलायनाय जागोन जे बे गेवलां मेलाव बयबो बाहागो लाफैनांगोन।